बे समनि मोनसे गिदिर खौरां क'क्राझाराव बीजेपी राजखान्थि हानजाया जोबोद गोख्रों क'क्राझाराव बीजेपी राजखान्थि हानजानि जे बिथा बे बिथाया जोबोदनो गोख्रों जायनि थाखायनो एमपि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बाथ्रा बुंथिदों जे बे समाव क'क्राझाराव सान हर जुब मर्चा बीजेपीनि जे सान हर मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजोंसो बे समाव क'क्राझाराव एमपि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां अरुप कुमार देआ बिथाङा बुंथिदों जे बे समाव क'क्राझाराव बीजेपी राजखान्थि हानजाया जोबोद गोख्रों खामानि मावदों आरो जोबोद गोख्रोङैनो बे समाव दङ जायनि थाखायनो एमपि बिसायख'थियाव बे समाव देरहासार जानो हादों होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां अरुप कुमार देआ थांनाय सानाव जुब मर्चानि जे सान हर मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजोंसो बीजेपीनि खामानि मावनायनि गेजेरजोंसो एमपि बिसायख'थियाव देरहासार जादों होननानै गोख्रों दाबी खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बीजेपी बहुत शक्तिशाली आज बीजेपी शक्तिशाली कारण तो एमपि सीट आमी जिकिब पारिছো আজি আমি যে কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা আমি যে কোকৰাঝাৰ লোকসভাৰ আমি প্ৰাৰ্থী জয়যুক্ত কৰিব পাৰিছো এইটো তো বিজেপিৰ কাৰণেই পাৰিছো আজি যদি বিজেপিয়ে তিনি ৰাতি কাম নকৰিলেহেঁতেন বিজেপিয়ে যুৱ মৰ্চাই কাম নকৰিলেহেঁতেন তেনেহ'লে তো আমি এই এমপি সিট জিকাব নোৱাৰিলেহেঁতেন তো সেইটোতে গম পোৱা যায় যে বিজেপি কোকৰাঝাৰত বহুত শক্তিশালী आरो बेनि अनगायैबो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ बुंथिबावदों जे बे समाव बीजेपी आरो इउपिपिएलआ बे समाव एलायन्सआव दङ आरो बेवहाय गोहो दिन्थिलायनायनि एलायन्स नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अरुप कुमार देआ आरो बिथाङा बुंथिबावदों जे फैगौ 2025 इं मायथाइयाव बे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थि जानो थांनायनि बाथ्राखौ लानानै बिथां अरुप कुमार देआ बुंथिदों जे बे सानाव जे बीजेपी राजखान्थि हानजायाव आं दिनै दङ आरो बीजेपी राजखान्थि हानजानि थाखाय बा बिखौ गोख्रों खालामनाया गासैनि बिबान थिग बेबायदिनो आंबो बीजेपी राजखान्थि हानजानि जे जानानै बे समाव खामानि मावबाय दं आरो बेखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अरुप कुमार देआ आरो थिग बेबायदिनो बिथाङा बुंथिदों जे बे समाव क'क्राझाराव बीजेपी राजखान्थि हानजानि जे बिथा बे बिथाया जोबोद गोख्रों जानायनि थाखायनो बे समाव एमपि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों बीजेपीनि नाजानायजोंसो बे समाव एमपि बिसायख'थिखौ देरहासार जानो हादों होननानै गोख्रों दाबि खालामदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां अरुप कुमार देआ बिथाङा बुंथिदों जे बीजेपीनि नाजानायजोंसो एमपि बिसायख'थिखौ देरहासार जानो हादों होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बिथाङा जे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों बीजेपी बहुत शक्तिशाली आज बीजेपी शक्तिशाली कारण तो एमपि सीट आमी जिकिब पारिছো আজি আমি যে কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা আমি যে কোকৰাঝাৰ লোকসভাৰ আমি প্ৰাৰ্থী জয়যুক্ত কৰিব পাৰিছো এইটো তো বিজেপিৰ কাৰণেই পাৰিছো আজি যদি বিজেপিয়ে তিনি ৰাতি কাম নকৰিলেহেঁতেন বিজেপিয়ে যুৱ মৰ্চাই কাম নকৰিলেহেঁতেন তেনেহ'লে তো আমি এই এমপি সিট জিকাব নোৱাৰিলেহেঁতেন তো সেইটোতে গম পোৱা যায় যে বিজেপি কোকৰাঝাৰত বহুত শক্তিশালী যেহেতু এলায়েন্স চৰকাৰ চলি আছে মিত্ৰতা চৰকাৰ চলি আছে সেইকাৰণে ইউপিপিএল আৰু বিজেপি এইবিলাক আমি শক্তিশালী বা সাংগঠনিক ভেটি আমি ইমান প্ৰদৰ্শন নকৰোঁ কিন্তু নিৰ্বাচন যেতিয়া আহিব তেতিয়া মানে লাহে লাহে আমি আগবাঢ়িম আৰু নিৰ্বাচন কেনেকুৱা আশা কৰিব এইটো 25 না চবেই তো চবৰ দলটোক আগবঢ়াব বিচাৰে এতিয়া বিজেপি কৰি আছোঁ আমাৰ দল আমি কোন দলে কিমান আগবাঢ়িছে বা পিছ পৰিছে এইটো আমি চাবলৈ নাযাওঁ কিন্তু আমি যোন দলৰ আছোঁ সদায় আমি বিচাৰিম কাৰণ এই দলৰ পৰা মই জয়যুক্ত হৈছোঁ এই দলে মোক সন্মান দিছে এই দলে মোক এই দলৰ ফালৰ পৰা মই বিটিআৰ চৰকাৰৰ লগত আছোঁ সেইকাৰণে এই দলক সদায় শক্তিশালী কৰা মোৰ এইটো ধৰ্ম আৰু অহা দিনত এই দলটোক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে মই দিন ৰাতি যুঁজ দিম আৰু অহা নিৰ্বাচনৰ সময়ত মই ভাবোঁ বিজেপি বহুত এটা শক্তিশালী ৰূপ লৈ বিটিচি নিৰ্বাচনত পাম